Forest Production. याद है इसी तरह के नीचे हमने इकरारे मोहब्बत किया था
गिबियावनो नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौनि बोर लानानै 9 नं आमगुरि गामि आफादनि मानगोनां रुद्र सैगोरिनि नखराव जाफैनो हानाय 9 नं आमगुरि गामि आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन 9 नं आमगुरि गामि आफादनि मानगोनां रुद्रकान्त सैगोरिनि नायल जायल सासेल फिसाजो फरायना रनु सैगोरि आरो बटियामारि तिजालसुरा गामिनि मानगोनां मकुट बर'नि नैथि फिसाज्ला दानसोनां बर'नि गोथार जुलिनि समाव आफा इसोर बोराइ बाथौखौ संग्रिनो हानाय साखोन सिखोनै लाखिनो हानाय आरो बावनो हानाय गाहाय देउरिजों लोगो देउरि नोंथांमोन दिनै बिथांमोननि जर जुलिनि समाव 9 नं आमगुरि आफा जोंनि आखायाव जेबो मुवा होनाय मानि नों आफानि जौ लादो आफा गोसो गोथारै जोंनि बे हाबानि समाव निखावरि सोलेरजों आलारि बाथि फोजोंना बायदि बावथाय होना बिबार दाइनिसो बावनायखौ दाहाय आफा बोराइ बाथौ